Namaste, this is Bedorjwng YouTube channel guys for thumbnail nang Sunday special na special गासिबो special जानाय लोंनायनिफ्राय लानानै मानसिनिफ्राय लानानै ओरैनो आंबो बहुत special खा guys बेनिफ्राय बेक साइडथिं ना guys फोर बेकग्राउन्डथिं गोबां बेदरफोर ओरैनो आग्लाय बिग्लाय दङ guys फोर बेफोरखौ बुथारनानै एसे जानाय लोंनायखौ special खालामनांगोन ओरैनो टाइटेलाव special होनबा मा जानो guys फोर जानाय लोंनायाबो special जानांगोन र' मासे गोदाग्रोनि guys माबा बिमा फिसा गोनाङासो फैग्रोदों हरै बिसोर खारखाबाय नुदोंना आंनि आवाजखौ खोनाबाथाय खारखायो मबे मासेखौ बुथारनांगौ जाखो दालाय ओरै फै ओरै नोंसोरो साफा डेडलाइन जाना फैगासिनो नोंसोरनि जिबना दाउफोर हदायनो माफा बेदर जाजानांगोन नोंसोर आंदों खारजोब्बाय साफा नोंबा मबे मासेखौ हमना दिनै फिसाखौसो हमना दोनाखैथ' बेदरा मोननै जागोन गासिनो स्पेसियल होनो नालाय स्पेसियलसिन बेदरा मोननै जागोन र' आं खोन्थागासिनो बेखौ माहा लखबगोनलै सुनांगोन बे जाबाय दाउ बेदर गाइस दाउ बेदर बेयो हा बे लकेल दाउ एकदम लकेल चिकेन गाइस ओमफ्राय नैबे जाबाय हाग्रा बेदर गाइसफोर हाग्रा बेदर माबायावनो नै सारायावनो सुदों खोमा बे जाबाय सेसा बेदर सेसा दे गाइस सेसा बेदर नै बेनिफ्राय नैबे जाबाय दाउ आरो नैबे जाबाय सेसा बेयाव दाउ संगोन खोमा गैयै सानसेखालि जा गोसोम सिफायनाय आं नैबेखौ साला हिन्जाव मोनैनि बेनिफ्राय नैबेखौ बेयाव बेयाव सेसा संगोन बेयाव मा संगोन डार्लिं दाउ संगोन बेयाव सेसा संगोन बेयाव दाउ संगोन बेयाव सेसा संगोन बेयाव दाउ संगोन बेयाव सेसा संगोन बेयाव दाउ संगोन बेनिफ्राय नों संबाय थादो बेनिफ्राय आङो बैथिं ब्लक खालामनो थांसै गाइस आङो ब्लक खालामहैनोसै आंनि हाबाया बे संनाय गैया हिन्जावखौ ओरैनो दामा नरे गाइस हौवायानो गासैखौबो मावना होजोबनांगौबा हौवायानो गासैखौबो संना जाहोजोबनांगौबा हिन्जाव लानायनि मा ओंथि बिनिखायनो सम बिमा मोननै बेदर प्रिपेयार खालामना होदों आं गाइसफोर हिन्जावनो संनानै आंखौ जाहोनांगौ आरोखि आं दायो ब्लक खालामहैनोसै गामिथिं ओंखारलांसै गाइसफोर नायलांबाय था गाइस आरो साबस्क्राइब खालाम गाइसफोर एकदम गोसोखौ बारा दाद खालामनाङा बेदरखौ संबाय थानोसै मोनबाय थानोसै बेदरा आं मोनसे बुस्थु लाना फैनो ओइ आनै लाहानाव ओइ बेदरफ्रा थाब दे जानाय लोंनायफ्रा आगे जानांगौ फानलु फब्रा लाना फैनो र' फानलु फब्रा ओरैबायदि दांगोना दिनै फानलु फब्रादों हायसो ओइ ला फानलु फब्रा दं नामा लायो हा ओइ आनै लाहाबो दंमोन आनै लाहानाव 10 थाखानि फानलु फब्रा लायनो र' ओइ आनै 10 थाखानि फानलु फब्रा हरलांदो दंना गैला बिसा सेन केबेल लाबोदोंमोन आरो ना आनैला सेन केबेल लाबोनानै जाम्बा हनै माहा गारना लाखिनायलाय गोथौआवसो हाग्रा बारियावसो जाव गारना लाबाय बैयाव माने मा होनना बुङो सेख्लाव लांनो नागिरदोंमोन सेख्लाव लांनो रोङासै जाम्बाफोरा हाग्रा बारियाव गारबाय सेस ओइ खामजानो हर मामाया थु खामजानो बेदरा मोनसिगोन थु दिनै जानाय लोंनायफ्रा ओरैबायदि स्पेसियल जागोन ना गाइसफोर मा बुंनो आरो बेदरानो बेदर मबे मोनसेखौ जाजेननो आं गाइस बिनिफ्राय आरो लोगोसे फानलु फब्रा नागिरनो फैबावदों आनै लाहानाव आनै नोंस्रा माथो न' गोदान लुसिगोननो बिल्डिं हा नंगौ लुनो नामायदों न' लुखांनाय लोगो लोगोनो बिहामजो लाबोसिगोन नोंथा नै आनै न' गोदाना जानायजों लोगोसे बिहामजो सासे लाबोदो गोदोरनोसो लाबोगोन ना सोरनो लाबोगोन 10 थाखानि हरब्रा जायखिजाया बे जुलिनि थानायखौलाय मानो खानांगौ बेफोरखौ जुलिनि दिन मोजांखौ 20 थाखा जाबाय आनैनियाव बाखिया फानलु फब्रा बायनाया फानलु फब्रा सेसा बेदर दाउ बेदर बिनिफ्राय माबा बेदरफ्रा थाखागोन दा खिथिबाय थागोन र' जालाङो आनै लाहा न' लुनो नागिरदों र' मा लुनो नागिरदों एसे देखायलांनो माने केमेराया आंहा फ्रन्ट साइडनियाव माहाय बोरैबा जायोलै बिनिफ्राय आङो बेक साइडनि केमेराजों बारा लानो एसे रोङा मोनो ओइ सालथे मा खालामदों दांबाय औ जा सालथेया खालामजाबाय नैयाव खुन्थाखौ बानायखाबाय बिसा नै खुन्था न'नि खुन्थाखौ बानायबाय बेनिफ्राय सेन केबेला ट्रेक्टरसे लाबोनाया थेलासेल'सो सेख्लायाव मोनथारबाय बिसा नै बेनिफ्राय नैथिं नुगोन जाहैदों आरो न'खौ नैबिथिं आनै लाहा न'खौ नैबिथिं नुगोन बेनिफ्राय बेयाव न' बिल्डिं हा न'आ ओरैबायदि लुगोन बिसा टारगेट बायदि बिनिफ्राय बे न'आ जाखांनाय लोगो लोगोनो सोर सासे बिहामजो लाबोगोन होनबा नै बे सासेया
नङा देखायजानो बादों आं देखाया दे बेखौ मानसिखौ मानसिया साफायानो नङाबा आरो मानसिफोरा नुबोला गोसोथोगोन ना सिख्लाफोरा पसन जागोन बेसा गोसोथोनाय दोनखायो बेहा बेयाव न' जाखांबानो लाबोसिगोनसो रावबो पसन जानाङा आनै जाबायना लाबोदो आं ओंखाम उखैनाय जाथारला बानलु फब्राखौ लानोसै थांनोसै ओंखाम जानोसै गोबावनि उनाव सेसा बेदर नै आनैया आंनो बानलु फब्रा होबाय आनै थेंक इउ स' माच 10 थाखा दाखालिनि 10 थाखा दिनैनि 10 थाखा 20 थाखा जाबाय नङा धन्यबाद जिउ गोलाव जाथों थैयाबा लास्टिं होथों फाइनेलि नाम्बार 1 आव नैबे जाबाय सेसा बेदर गाइस बेनिफ्राय नाम्बार 2 नैबे जाबाय लकेल दाउ गाइस नाम्बार 3 नैबे जाबाय बयल मैद्रु गोथां मैगं नेचारेल आरो लोगोसे बानलु फब्रा दिनैनि स्पेशला बे मोनथामानो गाइसफोर जानोसै एबार औ नोंलाय मा जादों मा ए नों दाउ बेदर जाबाय हा मा मैगंलै मा मैगं हा आलु आलुसो मा मैगं मा मैगं दाउ बेदर ए दे जादो आंबो जानोसै दे मादै मैं भी खाएगा रुको थोड़ा सा एंजॉय करो बोरैसो आरो जानाय लोंनायफोराव गासैबो सिरिहै निजोमहै जा फानलु फब्रा थाइसे जाखायो आङो जै दाउ बेदरखौलाय मानो होनोलाय आं दाउ बेदर जायाना सेसा बेदर थानायाव आरो दाउ बेदर जायो नामा आं संनायबा बांसिन गोथाव जाबावोमोन नों संब्ला बारा गोथाव जायालै लुबैदों नामा ओंखाम जानायखौ लुबैहरदों ओरैबायदि गोथाव जाखादों जानोबा फा खिरखि खेंना जाबा मानसिफोरा नुहुरजोबो ना नुहुरबायानो सासेया फै दाउ आथिं बोदों माथो आंलाय फानलु फब्रा आलुथारालै बारा नामा जानांगौलै नामा जानानै ब्लक खालामनो थांनांगौ आथिं बेनाव नामा जानानै ब्लकआ जोबाखै जानायावनो जोबा ब्लकआ आरो दंबावो मेन पइन्टआव हायाखैनो जालांबाय दा र' थाब जानानै लानाया दा नोंसोर लुगैगोनसोलै बारा खिथिबाय थाबा